দুৰ্ভগীয়া বাপেক নাই, বাপেকহীন ছোৱালী এজনী মাহীমাকে তেওঁক পঢ়াই আছে। তেওঁৰ দায়িত্ব এই হাগ্ৰামা মহিলাৰী গাদ্দাৰ ঠগবাজ প্ৰবঞ্চক হাগ্ৰামাই ল'ব লাগিব। নমস্কাৰ খুলুমবাই, মই BTC এটা ৰাজনৈতিক দল খুলিবলৈ গৈ আছোঁ আৰু কিয় ৰাজনৈতিক দল খুলিব লগা হৈছে আৰু কিয় প্ৰয়োজন আছে এই দলটোৰ। বহুত বিভাজন হৈছে, বহুত ধৰ্মাৱলম্বীসকল আছে আমাৰ মাজত, খ্ৰীষ্টিয়ান ধৰ্মসকল আছে, ব্ৰহ্ম ধৰ্ম আছে বা অন্য ধৰ্মাৱলম্বীসকল আছে। তেখেতসকলে নিশ্চয়কৈ সেইটো বাথুইজম লিখাত নিশ্চয় অসুবিধা নিশ্চয় হ'ব। खुलुमबाय रायजोफोर, गिबिसिनथाराव फिथांखिब्ल इउटुब चेनेलनिफ्राय रायजो राजा बयनिसिमबो दिनैनि बेलासि समनि गोजोननाय जासिहरग्रोनाय जाबाय। रायजोफोर, दिनै फुंनि समाव आं भिडिअ हगारनो हायाखिसै समनि आंखालावहाय। दिनै जों गिबिसिनथार भिडिअआवहाय लानानै फैनाय जादों। नैबे सासे हारसा सुबुङा मा बुंदों, भिडिअखौ ससे खोनासं। नैथियावहाय आरोबाव आङो भिडिअखौ लानानै फैनाय जादों हादरावहाय धोरोमनि बेलायावहाय ससा सोलिलायनाय ट्राइबेलफोरनि सायावहाय नारसिननो नागिरनाय भारत सरकारनि सायावहाय जोंनि बर' हारिनिफ्राय सासे MP जयन्त कुमार बसुमतारी सारा मा फोरमायदों, नोंथांमोनाबो बेनि सायावहाय एसे खोनासं आरो बिनि सायाव जोङो फंनैसो सावरायलायनाय जागोन। जोबनायाव रायजो राजा नोंथांमोन आरोबाव BPF नि समावहाय गोदान मोनसे पलिटिकेल पार्टी बर'नि पार्टी दानो नागिरनाय, बिनि सायावबो जोङो सावरायलायगोन। बेखौबो नोंथांमोना ससे खोनासंब्लानो जाबाय। बिनि सायाव आङो BPF आरो माखासे दैदेनगिरि लिडार्सफोरखौ लानानै माखासे बाथ्रा सावरायलायनाय जागोन। नोंथांमोनजोंहाय गोसोनि साननायखौ शेयार खालामलायनाय जागोन। बे समाव खोनासंदो दानिया बे सुबुङा मा बुंदों। গাদ্দার হাগ্রামা মহিলারি গো ব্যাক, মহেশ্বর বসুমতারি মুর্দাবাদ, মুক্তাং মুর্দাবাদ। 20 বছৰ হাগ্ৰামা মহিলাৰী শাসন কৰিলে, তেওঁ দলং এটাই বনাব নোৱাৰিলে। টেণ্ডাৰ দিয়ে, মুক্তাঙে কমিশ্যন লয়, টেণ্ডাৰ বন্ধ হয়। টেণ্ডাৰ দিয়ে, মুক্তাঙে পইচা লয়, কাম বন্ধ হয়। টেণ্ডাৰ দিয়ে, আকৌ কাম আৰম্ভ হয়, আকৌ কমিশ্যনৰ অংক হয়। হাগ্ৰামা মুক্তাঙে কমিশ্যন লৈ আকৌ কাম বন্ধ কৰে। এনেকৈ আজি 20টা বছৰ পাৰ হ'ল। গতিকে এই চৰকাৰখন ব্যৰ্থ চৰকাৰ, ৰাইজৰ সমস্যাৰ প্ৰতি কোনো দায়িত্ব নাই, জ্ঞানহীন, কেৱল কমিশ্যনৰ অংকত ব্যস্ত। मानोथो बेबायदि बुंजाखो? गाद्दार हाग्रामा महिलारी गो बेक, गाद्दार हाग्रामा महिलारी गो बेक। मानो बुंजाखो रायजो राजा नोंथांमोन? थांनाय 17 बोसोरसिमावबो बबेयावबा खुन्थिया खाम्फा गायसननानै दोननाय दङमोन, बबेयावबा दालां मावफ्रामनाय दङमोन, बबेयावबा स्किम बानायनानैहाय फैसा जानाय दङमोन। दा बेफोरखौ नुनानैनो दिनैनि समावहाय BPF नि सरकारखौहाय बेबायदि बुंदों। थिग बेबायदिनो दानि जे थांखि लानाय, बहाबा लामा बानायनो नागिरनाय, बहाबा ब्रिज बानायनो नागिरनाय, बहाबा माबा मोनसे गायसननो नागिरनाय, बेफोर खामानियाबो बेबायदिनो जागोन। दा बेखौ नुनानैनो दिनैनि समावहाय गाद्दार सोदोबखौ बाहायदों। मिथिबाय दा रायजो राजा नोंथांमोन? बाथ्राया सैथो। इलेक्शननि सिगां रादाय होखानाय मोनबा खामानिखौबो बिथांमोना दासिमबो मावफुंजोबनो हायाखै। यानिखि खावसेखौनो मावाखै बिसोरो। मिथिबाय दा? फवासेबो मावाखै, आधा फवाबो मावाखै बिसोरो मोनबा रादाय होनायखौहाय। हा फाट्टा होनायनि बाथ्रा बुंदोंमोन, गैया। लाइमोनफोरनोहाय जायफ्रा युथ, बे युथ्सफोरनि थाखाय फैसा होनायनि बुंदोंमोन, गावबा गाव राननानै जादों। सिनियर सिटिजेनफोरनि थाखाय सुबिदानि बाथ्रा बुंदोंमोन, जिर'। आरो जोबनायाव मा बुंनायमोन बिथांमोनालाय? रायजो राजा नोंथांमोना बयबो मिथिखागौ युथ्सफोरनि थाखाय फैसा होनायनि बाथ्रा। आरो फैयै फैयै जों नुदोंमोन रिजाल्ट जाखांनायनि उनावहाय जोङो मेट्रिक पास खालामग्राफोरनि थाखाय 3 लाख होनायनि बाथ्रा नुदोंमोन, बेबो गैया। 3 लाखनि जायगायावहाय 20,000 होबाय, काफि जाबाय, बेनो थोजासे जाबाय बिथांमोननि थाखाय। दा फैयै फैयै जोङो खोनाबाय, बायदिसिना खोथा जोङो खोनाबाय। अब्ला रायजोफोर, BPF मा हागोन नामा? न', नेभार। BPF फैबाय, हादरनि सरकारा असान्ति थासारि नुबाय, टुर्नामेन्टखौ बोखारनानै लांबाय। BPF फैबाय, हादरनि सरकारा असान्ति नुबाय, BPF पार्टिनिफ्राय डेभेलपमेन्टखौहाय बोखारनानै दोनफिनबाय।
अब्ला मा लाब जाखो जोंनि बर' रायजो राजा नोंथांमोन प्रमद बर' सारखौहाय एसेबां सोंखारिनानै गाज्रि गाज्रि रायनाय मुजुफबलायनाय मेथाइ खनलायनाय बै मेम'रेन्डाम दावराव देख्रेबमोन बायदिया दिनै मा खामानि मावखो रायजो राजा नोंथांमोनाबो एसे सिन्था खालामदो नायदो नोजोर होनानैहाय जायफ्रा बिपिएफनि आईटी सेल बिथांमोन बैसोर बायदिया दिनै मोनजानानै सिरि मिथिबाय अब्ला रायजोनि खामानियालाय बहाथो थांखो मोनफ्रोमबो रायजोनि खामानियानो गोग्लैसोनानै थाजोबसिगोन बे समावहाय अब्ला बे समाव खोनासंदो रायजोफोर धोरोमनि बेलायाव 2027 नि जे सेन्सासआ जानो थांगासिनो दङ बेनि चर्चायावहाय जोंनि बर'निनो सासे एमपि जयन्त कुमार बसुमतारी सारा मा खोथा बुंदों नोंथांमोना एसे खोनासं एमपि সকলৰ যদি কৰা হয় তেতিয়া নিশ্চয় সোনকালে হৈ যায় তাৰ বাবে ময়ো গৈছিলোঁ আৰু তাত কি হৈছিলে বাথৌ স্পেলিংটো অলপ মানে ভুল হৈছিলে এইটো কাৰেকশ্যন কৰিবৰ কাৰণে যোৱা হৈছিলে এতিয়া নিশ্চয়কৈ কাৰেকশ্যন হৈ আহিছে বুলি কৈছে তেখেতসকলে মই আশা ৰাখিছোঁ যে যিবিলাকে বাথৌ ধৰ্ম পালন কৰে বা যি বড়ো ব্যক্তিয়ে নিজৰ ধৰ্মৰ এটা পৰিচয় নিজে দিব যদি বিচাৰে তেওঁলোকে নিশ্চয় বাথৌইজমটো লিখিব পাৰে এইবাৰ আৰু মই আশা ৰাখিছোঁ এই ক্ষেত্ৰত অৱশ্যে আমাৰ বড়োসকলৰ মাজত এতিয়া ধৰ্মৰ বহুত মানে বিভাজন হৈছে বহুত ধৰ্মাৱলম্বীসকল আছে আমাৰ মাজত খ্ৰীষ্টিয়ান ধৰ্মসকল আছে ব্ৰহ্ম ধৰ্ম আছে বা অন্য ধৰ্মাৱলম্বীসকল আছে তেখেতসকলে নিশ্চয়কৈ সেইটো বাথৌইজম লিখাত নিশ্চয় অসুবিধা নিশ্চয় হ'ব আৰু সেইটো মই আহ্বান জনাম আমাৰ বাথৌৰ লগত যিবিলাক জড়িত হৈ আছে যে এব্ৰাব সেইটো কৰিব নালাগে কাৰণ সেইটো আমাৰ ধৰ্ম হ'ল আমাৰ দেশটোৱেই ধৰ্ম নিৰপেক্ষ দেশ এটা হয় ইয়াত নিজস্ব এটা নিশ্চয় সিদ্ধান্ত থাকে আৰু ইমোশ্যনেল বস্তু হয় ধৰ্মটো তো সেইটো ইমোশ্যনেল বস্তু হয় তো ইমোশ্যনত যাতে আঘাত নহয়গৈ চবৰে সেইখিনি নিশ্চয়কৈ অলপ খেয়াল কৰিব লাগিব बयबो सोलोंनानै ला ट्राइबेला हिन्दू नङा সকলো ট্রাইবেল হিন্দু নহয় বলে আমি সকলো জানে তথাপি আমি আপনার কি ভাবে কেতিয়াবা জয় শ্রীরাম বলে কয় এইটোৱে আমাৰ ভুল আছে जों गासैबो ट्राइबेलानो हिन्दु नङा थिग बेबायदिनो सोरबाया ख्रिस्टियानाव दङ सोरबाया बाथौआव दङ सोरबाया ब्रह्मआव दङ सोरबाया बिबार तिबार मा दङ बेफोरबायदि दङ थिग ख्रिस्टियानफ्राबो बेबायदिनो अनेक धोरोम लानानै गावबागाव फालिनाय दङ नाथाय ख्रिस्टियान धोरोमा फिउचार थैनायनि उनाव बिनि जिबना मा जाहैगोन बेखौ लानानैसो ख्रिस्टियाना नाजावो दा बेनिखायनो ख्रिस्टियाननिफ्राय गुबुन धोरोमावहाय बांसिन थांनाय जाया दै रायजो राजा नोंथांमोन दा जोंनि बर'फोरनि थाखाय ख्रिस्टियाननि अनगायै जायफ्रा हिन्दु होननानै बुंनानै लादों बाथौनि अनगायै दा नैबे हिन्दु बुंनानै लानाय मानसिफ्रा ट्राइबेलनि संख्या बांहोनांगौब्ला बाथौआवहाय बिथांमोना गावखौ सिनाखि होयोब्ला मोजां जागोन बे समावहाय दा बेखौनो फोरमायदों मानोना जों ट्राइबेल नालाय जोङो हिन्दु नङा दा ट्राइबेलनि गेजेरावहाय ख्रिस्टियानफ्रा दंखायोखा आरो जुदि बाथौखौहाय बाद होनानैहाय नोंथांमोना हिन्दु होननानै सिनाखि होयोब्ला अब्ला भारतनि सुबुं अनजिमानि हिन्दुआ बेवहाय बांसिन सायख'जागोन अब्ला जोंनि ट्राइबेला गोमागोन ट्राइबेलनि नामावहाय बर' ट्राइबेला गोमागोन बर'फ्रा मानो बाथौआनो गैया ट्राइबेलानो अनेक खम बेफोरखौहाय जोङो हिसाब मोनगोन दा आरो फारसेथिं ख्रिस्टियानखौहाय जुदि लाफायाब्ला ख्रिस्टियाना माइनरिटि जागोन मिथिबाय दा रायजो राजा नोंथांमोन दा बेनो चान्स ओरैबायदि गोल्डेन चान्स इउपिपिएल नि सीएम प्रमद बर' सारा बर' जातिखौहाय हमथानानै लाखिनो थाखाय बाथौ धोरोमखौहाय भारतनि संबिधानावहाय आरोबाव एड खालामनानै होबावनाय जोङो नुनो मोनदों जोबोद गोजोनथाव बाथ्रा बर' हारिनि थाखाय दा बेफोर खामानिखौ हाग्रामाया जिबनावबो मावनो रोङाखै आरो मावनोबो रोंखानाय नङामोन नाथाय दिनै जाय धोरोमखौहाय लानानै जोङो फालिबोगासिनो दङ बर' हारिया ट्राइबेल हिसाबै बे धोरोमा बेसेबांबा बोसोरनि उनावहाय
थांनाय 5 बोसोरनि गेजेरावहाय मोनसे धोरोम एड खालामजाबाय भारताव। बे धोरोमा जाहैबाय बाथौ धोरोम। दा नैबे बाथौ धोरोमखौहाय नाजावनानै लानो थाखाय जायफ्रा हिन्दु होननानै गावखौ सिनायनानै लादों बिथांमोना खाबु मोनसिगोन होननानैहाय आं सानो रायजोफोर। आरो गोरोन्थि जादोंब्ला आंखौ निमाहा हो रायजोफोर बे धोरोमनि बेलायाव बाथ्रा फंनैसो बुंनायनि थाखाय। मानोना आङो जयन्त कुमार बसुमतारी सारा जेरैबायदि बुंदों बेनि सायावनो आङो बे बाथ्राखौ बुंनाय जादों। आरो बेजों लोगोसे गोबां धोरोम गुरुफ्रा बेयावहाय सावरायज्लायदों। दा बिथांमोननि सावरायनायखौ नुनानैसो आंबो बुंदों। दानिया फैदो जोबनायाव माखासे बर' नङै सुबुंफ्रा मा बुंदों नोंथांमोना ससे खोनासं। কাৰণ বিগত দিনৰ পৰা আমি দেখা পাই আছো যে বিটিচিত আমাৰ দুটা ৰাজনৈতিক দল আছে, এটা হ'ল BPF আৰু এটা হ'ল UPPF। এই দুটা দলে কিন্তু যেতিয়া নিৰ্বাচন সন্মুখত আহে কেৱল আমাক ভোট বেংক হিচাপেহে ব্যৱহাৰ কৰে। কাৰণ আপোনালোকে লক্ষ্য কৰি চাব যে যেতিয়া নিৰ্বাচন সন্মুখত আহে যিয়ে 2 লাখ টকাৰ মানুহ তেওঁক 2 লাখ টকা দিয়া হয়, যাওঁ 1 লাখ টকাৰ মানুহ 1 লাখ টকা দিয়া হয়, যিয়ে কেৱল ব্ৰইলাৰ পাৰ্টিৰ মানুহ তেওঁলোকক ব্ৰইলাৰ আৰু এটা ডিজে ভাড়া কৰি দি তেওঁলোকে এটা চৰ অঞ্চলত তেওঁলোকে খানা পিকনিক পাৰ্টি কৰি তেওঁলোকে আনন্দ ফূৰ্তি কৰি কিন্তু ভোট দিয়ে। কেৱল এই 5 বছৰৰ ভিতৰত আমাক কিন্তু এটা মাহে ইউজ কৰে এনেধৰণে, কিন্তু আৰু বাকী 4 বছৰ 11 মাহ কিন্তু তেওঁলোকে যি দলে চৰকাৰত আহে সেই দলেই কিন্তু ডেভেলপমেণ্টৰ কাম কওক বা যিকোনো বিষয়ৰ কামৰ কথা কওক সেই তেওঁলোকেই কিন্তু কৰে। गोदान पार्टी दानायनि ससियेल मिडियायावहाय सावरायज्लायनाय जोङो खोनानो मोन्दों। थांनाय 17 बोसोरावहाय बर' अबर' होननानैहाय नब कुमार सरनिया बायदि सासे एमपिआ बर'नि गेजेरावहाय दाङाबाजि दानलाय सुलाय बुख्राब खालामलायनाय खामानिफोरखौहाय मावबोदोंमोन। बे समावबो हाग्रामानिनो सरखारखामोन ना रायजो राजा नोंथांमोन? हाग्रामा महिलारि फैयोब्ला गोदान पलिटिकेल दानायनिबो हिसाबानो गैया नामा हा रायजोफोर? हाग्रामा महिलारि फैनाय लोगो लोगो BPF सरकार फैनाय लोगो लोगो दिनै बर' नङै सुबुंफ्रा गोदान पार्टी दानायनि बाथ्रा बुंदों, गोदान पलिटिकेल पार्टी दानायनि बाथ्रा बुंदों बर'जों नासयलायनो थाखाय, बर'जोंहाय होसोख्रुबलायनो थाखाय। अब्ला बेफोरखौहाय BPF पार्टीया मानो खाबु होनांगौ जाखो रायजोफोर? बेबायदिथ' जानो नाङा। दा BPF नि आखल आखु मावनाय दांनाय बेफोरखौ नुनानैनो गुबुन हारिफ्राबो दिनैहाय खर' सादों। दा मा बुङो रायजोफोर? अब्ला रायजोफोर नुलांसिगोन मा खालामलाङो। बोसोरसेथ' जाखानोसै आरो बेयावहाय दावराव देख्रेबमोना नैबे मासावहाय इभिक्सन खालामनायनि बाथ्रा बुंदोंमोन, बेथ' टटेलि फेइलुर। ना मा बुङो रायजोफोर? गोजोन्थों। अब्ला जायफ्रा आंनि भिडिअखौ जोबजासे नायबाय बर' हारि जै जाथों, जै बर' हारिनि।